हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय। दायो आं नै एसे खामानि मावनो नागिरदों। बे खामानियानो जाहैबाय नैबे न'खौ बानायनो नागिरदों। बोरमा गग्रा बियो। औवानि बानायनो नागिरदों बेखौ औवा जेंग्लाब हेबनानै बोरमा आरो दाउ थाग्रा नैबेवहाय दंमोन बोरमा आरो दाउ थाग्राया। बियो थारमाने सिथ्लाद्रायावखाय एसे दाउखि दाउला मोनामहैयो आरो बोरमानि खियाबो हासुदैया बिराद लेथ्रा नुयो बे सिथ्लायाव। नै बेखौ बानायदोंमोन आङो। नैबे बोरमा थाग्रा ओमफ्राय नैबे दाउ गग्रा। न'आ नै खाथिथारावनो सिथ्लायावनो थार नालाय मोनामहैयो, मानसिफोराबो नुहुरजोबो। ओंखायनो नै आलदा लुस्रायनो नागिरदों। नैबे आंनि उनथिंजाय नुनाय बे न'आबो आंनो हारसिंनो बानायजोबनाय। मिसेसखौ लाफानानै बेखौ बानायदों आं। बेनो एखे कमप्लिटलि नायनो हागोन। नैबे ससे फाक्का जाबाय। बेखौ ओरैनो फाक्का एसे होनानै ओमफ्राय नैबेखौ इन्जुर होजोब्बाय आरो औवानि जेंग्लाब दानख्रुबनानै। औवा गुबै आरो औवा बिलोखौ जेंग्लाब दानख्रुबनानै होबाय। होमबा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। आं माबायदि बानायो एसे आं खामानि मावनोसै। जोबजासिम नायलांबाय जाबाय नोंथांमोना भिडिअखौ। नैबे न'खौ आं खालामनानैसै बिनि इन्जुर होनांगौ। खामि सामि गासैबो सैखाजोब्बाय। दा नैबे औवाखौ दानख्रुबनानै जेंग्लाब दानख्रुबनानै होनांगौ आरो नैबेफोर खामि गोजा बिनि। बेखौ दानख्रुबनानै इन्जुर दुमसिगोन आरो नैबेथिं जायनिफ्राय। गोबां खामानि दं बेबो बारुरुसो, थेवबो उफाय गैया। खुरनानै लाजोब्बाय आङो जेंग्लाबफोरखौ। एसे नांबावगौ फारसेथिं दुमग्रोनोसै। बेयाव खावसे एसे फोरानदों, थारमाने गोथांबा एसे मुसियो नालाय। ओमफ्राय नैबावहाय एसे दं नै। फारसेथिंजायनि थांसिगोन बियो। ओरै सोनाब साइडनि दुमनो नागिरबाय। नैबे